गिबि गिबियाव आं नोंथांमोनखौ साबायखर बावहरदों। गोबाङानो सानदों बिपिएफ दोलोखौ मानो नागारखो आरो बिनिफ्राय बिपिएफ दोलो नागारखांनायनि उनावहाय बहाबा इउपिपिएल दोलो नङाब्ला बहाबा बिजेपि दोलोआव थांगोन नामा होननानै मोननै मोनथामसो बेबादि दोलोफ्रावहाय माने सोंलु जाबाय थादोंमोन मानसिफोरनि गेजेरावहाय। आंनि थांखिया बेनो, गिबि गिबियाव आङो दिनैनि नैबे इउपिपिएल दोलोनि बिगोमा, नैबे दोलोआनो सरखार सालायबाय थादों नै आथिखालावहाय बिटिआर सरखारखौ आरो बेखौ दैदेनदों मानिजाथाव प्रमद बर' बिथाङा। बिथांखौनो आं गिबि गिबियाव धन्यबाद होगोन। दा बिथाङा गोबां समनिफ्रायनो आंखौ रायज्लायनानै इउपिपिएल दोलोआव नोंथाङा खामानि मावनांगौ, नोंथाङा फैनांगौ, नोंथांबायदि एनारजेटिक बे लिडारखौ मोनोब्ला जोंहा खामानि मावनायाव हेल्प जायो, बेबायदिनो बिथाङा गोबां समावबो बेबादिनो एप्र'च खालामबाय थानाय जादों। थेवब्लाबो आंबो मोनसे दोलोआव दैदेनबाय थानाय दैदेनगिरि हिसाबैखाय आं बिथांखौ गोबां समाव बुंनाय जादोंमोनब्लाबो बिथांनि खोथाखौ आं लायाखैमोन। आरो दा जा हक दिनै बिथाङा लिंनानै आंनो माखासे बेबादि सुजुग सुबिदा होगोन, खामानि मावनो थाखाय बिबाननि जिथुनाखि आदर्श दङ, जेनेबा बे इउपिपिएल दोलोआवहाय मावनो गोनां माखासे हाबाफोर दङ, बे हाबाफोरखौहाय खामानि मावहोनो थाखायनो बिबान होगोन होनना बिथाङा बुंनाय लेखायै आंबो गोसो जाबाय जे नैबे दोलोआ दायो आथिखालाव सरकारबो खालामबाय थादों, रायजो राजानि मोजां गाज्रि खामानिखौ मावबाय थादों। बे खामानिफोरखौहाय जेसेबां हायो आरोबाव माने रायजोफोरखौहाय हेल्प खालामनो हायोबा, हेफाजाब खालामनो हायोबा निस्सय मोजां जागोन होननानै आंबो साननायनि नैबे लेखाजोंनो इउपिपिएल दोलोआवहाय हाबनाय जादों। फारसेथिंजाय जेनेबा आं गोलाव सम 2008 मायथाइनिफ्रायनो बिपिएफ दोलोआव हाबबायब्लाबो गोलाव सम आं बिपिएफ दोलो खालामबाय। मोनसे समावहाय आं एमसिएलएबो जाबाय। रायजो राजानि जेसेबांखिनि हायो आं खामानिफोरखौहाय मावबाय। नाथाय नुबाय दायो आथिखालावहाय बिपिएफ दोलोआ रायजोनिनो दोलोबाबो आरो बेखौ दैदेनदों हाग्रामा महिलारि बिथाङा। आं बिथांखौबो कृतज्ञता जासिगोन, बिथाङाबो मोनसे समावहाय मोजां खामानि मावदोंमोन। नाथाय आथिखालाव रायजो राजाफोरनिबो खोथा थाबाय। 2020 आरो 20 मायथाइनि 27 जानुवारियावहाय गोदान एकर्ड जाबाय बिटिआर मुङै। दा बेवहाय माखासे मावनो गोनां खामानिफोर दंखायो, दफाफोर दंखायो। बे दफाफ्रा बा मावनांगौ खामानिफ्रावहाय दिनै मावफुंजोबनो हायाखै। दा खम समनि गेजेराव मावफुंनो हानायाथ' सम्भब नंखाया, सम नांगोन। दा बे लेखायैनो दायो जेसेबांखिनि हायो प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल दोलोआ लोगोसे माने बिजेपिखौबो लाफानानै दायो सरखार सालायबाय थादों हिसाबै हानायखिनिखौ मावबाय थादों आरो हायियाबो थालांदों। बेखौ मावफुंनो थाखायनो जों बयबो दाय दायथ' लानानै खामानि मावोब्ला निस्सय गमामायैनो मावफुंनो हागोन मोगथाङावहाय। दा आंबो सानदों आरो बेबादिनो नै इउपिपिएलाव फैनायनि मेन माने उद्देश्यआ बेनो, बिटिसि बा बिटिआरआ रैखा जानांगौ। बे बिटिसिआव थानाय जेसेबांखिनि माने जाथि जनगस्थि सुबुंफोर दङ, बिथांमोननि थाखायनो बिटिआर जुदि जादोंब्ला बे बिथांखौ माने बे बिटिआरखौ मोजां रोखोमै मावफुंनो थाखाय, जाफुंनो थाखाय जों बयबो बिबान लानांगोन हिसाबै आंबो बेवहाय बे थांखियैनो फैनाय जादों। आरो आसा फारिनाय थाबाय जों बयबो, आंथ' खावलायगोनसो, बिपिएफनि दैदेनगिरि जेसेबांखिनि दङ बिथांमोनाबो बे दोलोआवनो जयैनो फै। जों खौसेनो जुदि खौसे जानानै खामानि मावोब्ला निस्सय दिनैनि जाफुङैयाबो गाबोन जाफुंगोन आरो जों जायखौ मावनो हायाखै बेखौ जों मावनो हागोन। आं मिजिंथिनो थाबाय, फैबाय थानाय समाव निस्सय आरोबाव गोदानै नैबे सरखारानो फैफिनगोन आरो जोंनि थालांनाय मावनो गोनां माखासे हाबाफारिफोरखौहाय जों मावफुंनो हागोन। दा बेखायनो आंखौ बिपिएफनिफ्राय सोरबाया दुखु मोनोब्लाबो आं बिथांमोनखौबो निमाहा बिनाय थाबाय। बे मोनसे समाव आं माने बिपिएफनि प्रिन्सिपाल लानानै खामानि मावदोंमोन। दायो आं दिनैनिफ्राय जेनेबा इउपिपिएल दोलोनि निति आदर्श बा प्रिन्सिपाल आइडिअलजि लानानै आं खामानि मावनांगोन। दा बेखायनो इउपिपिएलाव फैबाय होननानै आं बिपिएफनि गासैबो आंनि शुभाकांक्षी बिथांमोनखौ आं जेबो जे माने खालामनो हाया बा खालामा, बे खोथा नङा। आं बिथांमोनखौबो अननाय अनसायनायनि गेजेरजों जिहेथु रायजो राजानि मोजां खामानि मावनो ओंखारदों, बयनिबो माने थाखाय समानै आं खामानि मावगोन। थाखा लानानैसो माने नेरसोन बर'आ दायो इउपिपिएलाव फैदों होननानै बुंदों, बे बेसेबां सैथो? बबे मोनसे दोलोआ बेबायदि माने थाखा फैसाजों माने दोलोखौ सामलायो? ব্যক্তিগত ভাবে কিছুমান কিছু समस्याफोरबो थानो हागौ। बेफोरावहाय थाखा फैसाजों नङाब्लाबो माबा मोनसे रायज्लायनायनि गेजेरजों समाधानफोर फैनोबो हागौ। थ' बेबायदि समा जायो फैयो। दा आंनि बेलायाव बिदिनो आंहा पार्सनेलि एफा एनै समस्या दोङो। बे समस्याफोरखौ आं मावनायनि गेजेरजोंसो खिन्थु। बेखौ मावफुंनानै लानो हागोन बायदि आं नुहरदों। बेखायनो आं बे UPPL दोलोआवहाय माने फैदों। खिन्थु फैसा लानायनि खोथायाथ' बबेबा मोनसे दोलोआव बिदि प्रिन्सिपाल गैया, फैसा होनाय बा फैसा लानाय। हानोबो हागौ सोरबाया जेनेबा दोलोनि माने उद्देश्यखौ बुजियालाबासिनो बे धान्दाखौ लानानै जुदि फैदोंब्ला बेयो दुर्भाग्यजनक जागोन। आंनि बेलायाव बिदि नङा। आंहा समयसा दं, बे समयसाखौ समादान खालामनो आं आंनि प्लेटफर्माव आंनो रायज्लायगोन, बयबो बयखौबो आङो बुंगोन, सोरबाया जुदि हेल्प होनो हायोबा हेल्प होथों। नाथाय थाखाजों फैसाजों समादान खालामनानै आंनि समयसा नङा बेयो। समयसाया आंनि पार्सनेल बेक्तिगत भाबै समयसा, बे थाखा फैसाजों रुजु जाया। मानसिफ्रालाय बुंदों, सानदों बेहा माखासे दाहार दं, माबा दं, हेन तेन दं। बे दाहारा आंनि दाहार नङा। जोंहा मोनसे ग्रुप माने दङ, बे ग्रुपावहाय कनस्ट्राकसन दङ, बे कनस्ट्राकसनावहाय माखासे फैसा फासायनानै दङ। बे फैसाखौ दिहुननो थाखाय दायो दिनैसिमबो खामानिखौ फोजोबनाय जायाखै, बिलबो मोनफुंजोबाखै। बिल मोनफुंजोबोबा रायलायनायनि गेजेरजों सोर मा मोनो मोना बेखौ जों रानलायनानै लानो हागोन, अब्लानो बे समयसाया जोबगोन। नाथाय आंनि पार्सनेल समयसाया बे थाखा फैसानि समयसा नङा। बे समयसानि थाखायसो आं दिनै माने BPF नागारनो गोनां जादों। खारन BPF दोलोआबो गाज्रि नङा। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों क्लियार आं बेखौनो बुंनो लुबैयो, बबेबा मोनसे राजनिति दोलोआ, राजखान्थि दोलोआ माने माब्लाबाबो गाज्रि जानो हाया। आरो बेवहाय आदर्श बायदिसिना निति आदर्श थायोब्ला बे निति आदर्शआ माब्लाबाबो गाज्रि जानो हाया। BPF दोलोनि निति आदर्शआबो मोजां, UPPLनियाबो मोजां, जायखिजाया दोलोनि आदर्शआबो मोजां। दा दिनै आं BPFनि आदर्शआ गाज्रि होननानै फैनायनि खारन नङा, बेवहाय सासे सानै बेक्तिनि बेक्ति केन्द्रिक आरो बिथांमोननि एटिटिउडनि थाखायनो आं बाध्य जादों। दिनै आं मुंखौ बुंला, जायनि थाखाय आं UPPLआव फैनानै आंनि समयसाफोरखौ समाधान खालामनो गोनां बेबायदि अबस्थायाव आं फैदों। थाखा फैसानि खोथा नङा, आंनि पार्सनेल माने माखासे सिटुवेसननि थाखायसो आङो फैनाय जादों आरो। दिनै गोजोनथाव रादाब, BTCनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर' बिथाङा दिनैनि समाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि UPPL हान्जा, बिथांनि नोजोर आरो थांखिखौ आरो गोजोनखौ हास्थायनानै दिनैहाय UPPL दोलोआव हाबबाय। दा बेनिखायनो बिथांखौ आं UPPL दोलोसिम दिनै बिथांखौ बरायदों। बिथाङा सासे राफोद खुंथायगिरिमोन, जिहेतु मोनसे समाव MCLAजों लोगोसे डेपुटि स्पिकार BTCनि जाबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा बिबान लानानै गोबां सम खामानि मावबोदों। जाथिनि जेंनाखौ बुजिगौ, रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ बुजिगौ आरो अबे मोनसे हान्जायाव थानानै थायोब्ला जाथिखौ आरो हारिनि, समाजनि आरो ओनसोलनि जौगालु खामानि मावनो हागोन, बे बाथ्राखौ बिथाङा दिनै मोजाङै थोंजोङै बुजिदों आरो बुजिनानै दिनै UPPLआव दिनै बिथाङा जइन जाबाय। बियो ओनसोलनि मोनसे जौगानायनि इसारा, ओनसोलाव सोरबिथिं जौगानायनि मोनसे जागायनाय होननानै आं बुंनो सानो। दा बेखायनो दिनै मानगोनां नेरसोन बर' बिथांखौ जों UPPLनि न'खरसिम बरायबाय। बिथांनो माबाफोर माने गेदेर माने बिबानफोर दासिम होनायनि माबाफोर सानदों नामा? नंगौ, बिथाङा जिहेथु मोनसे मोजां पस्टआव बा former deputy speaker of BTC, दा बिथाङा मोनसे मोजां माननां पस्टआव दङ। दा बिथांखौ जोङो सेन्ट्रेलाव जोंहा जेखिनि नियम दङ, बे नियम हिसाबै बा खान्थि हिसाबै बिथांखौ निस्सय जोंनि सेन्ट्रेल UPPLनिफ्राय मोजां बिबानाव होनायनि थाखाय सानगोन आरो बेखौ जोङो मोनथिगौ। आङो बेखायनो जिहेतु सेन्ट्रेलि जोंनि दिनै जइन जानाय लोगो लोगो निस्सय साननै सानथामनि गेजेराव बिथांनि बिबानखौ सेन्ट्रेला साननानै गथायगोन।